बथाकुसि गामिनि रायजो राजाया ओंखाम गोरलै जानाय माइनाव आघोन फोरबोखौ गाजा गोमजा खुंफुंदों। अदालगुरि जिल्ला टंला बथाकुसि गामिनि रायजो राजाया गोजोन खौसेथिखौ हास्थायनानै बोसोरफ्रामबो आघोन दाननि 9 खालाराव गथ' गथाय बोराय बुरै ज'ज'यै ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ खुंबोबाय थादों। देग्लायबो फुंनि आर'ज हाबाफारि जोबखांनायनि उनाव माइनाव थिसनखांनाय आइजें आइलाखौ मान खालामनायनि उनाव रायजो नाङै बोथिसे ओंखाम जानानै फोरबोखौ गाजा गोमजा खुंफुङो। हाबाफारिखौ सामलायो गामि आफादनि आफादगिरि अमेन बर' गाहाय नेहाथारि सोरांसार बर', बोसोनगिरि दुर्गा बर'आ। बे समाव टंला आन्चलिक बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि सुरेन बर'आ बाहागो लानानै मा फोरमायखो फै जों नायनि। दिनैनि आघोन फोरबोनि गोरलै जानायखौ नोंथांमोना रायजो नाङै गाजा गोमजा खुंफुंदों, मा बुंगोन? दुलाराय बाथौ गौथुमनि टंला बियाबनि जानानै बयनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आघोन दाननि 9 खालार, बे गोथार 9 खालाराव बर' हारिफोरा मावनानै मोननाय गोरलैखौ 9 खालाराव गोदान हिसाबै इसोर बोराइ बाथौनो मान होनानै जोङो माबा हिसाबै ब्रैथि फोरबो हिसाबै जोङो ओंखाम गोरलै बावनाय हाबाफारि लायो। आरो बे हिसाबै जोंनि साहा बथाकुसि गामि आफादा गोदो न'खर न'खर जायोमोन। दा आथिखालाव जोङो जयै बयबो खौसेयै रायजो हिसाबै बे ओंखाम गोरलैखौ रुजु रुमु जानायनि मोनसे हाबाफारि लादों। जों नुनो मोन्दों रायजो नाङै फुंबिलिनिफ्राय आर'जनि हाबाफारिनि गेजेरजों गोबां गाजा गोमजायै खुंनो मोन्दों। मोनबेसे हाबाफारिनि गेजेरजों दिनैनि आघोन फोरबोखौ खुंदों? दिनैनि बे आघोन गोरलै जानाय फोरबोआ सेथियावनो हाबाफारि हिसाबै बाथौ थारनाय आरो न'खर थानाय जायो। बिनि नैथि हिसाबै फिरफिला बेरहोयो, धोरोमारि बे फिरफिला। बिनि उनाव जोंनि आइ आफा रुंसारि राजा महाराजा बिथांमोननि आत्मा गोजोननि थाखाय गोथैसि बावनाय। आरो बेनि उनाव आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव हाबाफारि हिसाबै आर'जनि गेजेरजों जोंनि बे मोनसे हाबाफारियाव बा बावनाय थिनायाव दाय दोफोनखौ निमाहा बिनानै जोङो इसोरनि खाथियाव आर'ज खालामनायनि गेजेरजों जाहाथे बयनिबो न'खराव जाहाथे माइनावा माइ बाख्रि माइन्दोआव थानानै जाहाथे रुजु रुमु मोनजायो, बेनि बागै जोङो रायजो राजाया बे फोरबोखौ आलो गोजोनै खुङो। बे हिसाबै बे हाबाफारिया गोजोनै जानानै थाङो। देग्लायसो खुंदों ना सिगांनिफ्राय बेफोरबायदि खुंबाय थायो रायजो नाङै? दा बेबायदि जेला दुलाराय बाथौ महासभाया जेला फोसाबनाय आरो फोसावनायनि गेजेरजों 1987 मायथाइयाव जों बाथौ धोरोम गायसनदों। आरो बै समनिफ्रायनो जोंनि बथाकुसि गामि आफादा बेबायदि न'खर न'खर जानाय हुदाखौ दोनथ'नानै रायजोयैनो खौसे हिसाबै ओंखाम गोरलै जानायखौ मावफुंबोबाय थानाय जादों। बाथौ गौथुमनि टंला बियाब बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि जानानै जायफोर बिथांमोना दिनैनि गोरलै जानाय हाबाफारिखौ खुंदों, बिथांमोनखौ मा खावलायनो सानो? दा दिनैनि बे गोथार सानाव धोरोमारि ब्रैथि फोरबो हिसाबै जायफोरा गामि गामि खौसेथि हिसाबै रुजु रुमु बिदि मावनानै मोननाय आबादखौ बावनायजों लोगोसे जि समाव जोङो आइजें आइला मेसिनारि बुस्थु बे बावनाय हाबाफारिखौ लानानै गंफ्रोमबो गामिया बाथौ धोरोमनि ब्रैथि फोरबो हिसाबै मानिनानै जिखिनि खुंलांबाय, बिथांमोननिसिम आङो धोरोमारि बिथिंनि गेजेरजों गाहाय फोसावगिरि हिसाबै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय, जाहाथे बोराइ बाथौआ बिथांमोननि सायावबो अननाय आरो गोहोखौ मोननो हायो।